सोलोंथाइया जोंनि जिउखौ समायना खालामो, जोंनि मेन्टेल आउटलुक, जोंनि मेलेमारि नोजोर बेखौ गुवार खालामो। माउन्ट एभारेस्ट गाखोनो थाखाय, हाजो हाजोमा गाखोनो थाखाय, लैथो लैथोमा सानस्रिनो थाखाय, अख्रांमा बिरबायनो थाखाय, जारिमिन सुजुनो थाखाय, देरहासारनि फिरफिला बिरहोनो थाखाय जोंनो नांगौ सोलोंथाइ। आंनि आथिं थासेयावबो आङो लेंग्रा जागौमोन, आखाइ थासेयावबो आङो खंगा जागौमोन, मेगन थासेयावबो आङो खाना जागौमोन, खुगा थासेयावबो आङो बबा जागौमोन, जिउ थासेयावबो आङो गोथै जागौमोन। नाथाय दिनै आंनि मेगन, आंनि आथिं, आंनि खुगा, आंनि आखाइ गासिबो गोहो गोरा जादों, बोलो गोरा जादों, प्रडाक्टिभ जादों। बेफोर गासैबो फोरोंगिरिनि फोरोंथाइनि गेजेरजों। फोरोंगिरिया फोरोंदों, फोरोंगिरिया बोसोन होदों, फोरोंगिरिया लामा दिन्थिदों, फोरोंगिरिया बोर सारस्रिदों। फोरोंगिरिखौ जोङो बयबो फोथायो। फोरोंगिरि नङाब्ला जोंनि समाजाव मोजां फरायसा, मोजां दैदेनगिरि, मोजां राजखान्थिगिरि, मोजां नोगोरारि जोङो मोननो हानाय नङा। फोरोंगिरिनि आखायाव ओरैबायदि गोहो दं, जाय गोहोजों सासे फोरोंगिरिया जोंनि समाजाव बेटार स्टुडेन्ट, बेटार सिटिजेन, बेटार पलिटिशियान्स, बेटार लिडारशिप, बेटार पेरेन्टस, बेटार एडमिनिस्ट्रेटर, बेटार टिचार आरो बेटार ससाइटि क्रिएट खालामनो हायो। जाय सोलोंथाइखौ जोङो जोंनि न'खराव बिमा बिफानिफ्राय सोलोंदों, बियो इनफर्मेल एडुकेसननि। फोरोंगिरि नङाब्ला दिनै बे बुहुमाव जोङो साइन्टिस्ट मोननो हानाय नङा, डक्टर मोननो हानाय नङा, इन्जिनियार मोननो हानाय नङा, अफिसार मोननो हानाय नङा। बुहुमनि जेसेबां गेदेर मानसियानो जाथों, गासैबो फोरोंगिरिनि फोरोंनायनि थाखाय, फोरोंगिरिनि बोर लानानै गेदेमा सुबुं जानो हादों, उथ्रिसार जानो हादों। जोंनि बे जिउआ खोमसि। जुदि जोङो जोंनि फोरोंगिरिनिफ्राय फर्मेल एडुकेसन लायाब्ला बा जोंनि फोरोंगिरि नङाब्ला जोंबो लामा आन्दायगोन। जोङो लामा थाबायनो थाखाय दग' मग' जागोन। सोराङावबो जोङो खोमसि नुगोन, जोङो आन्दायगोन, जोंनि थांखियाव जोङो सौहैनाय नङा। जोङो गावखौ बुजिनाय, गावनि महरखौ सिनायनाय, गावनि बिबानखौ बुजिनाय, जोंनि सहायनाय, सम मथे खामानि मावनाय, बेफोर गासैबो जोंनि जिउनि मोनसे मोनसे भेलुस, जाय भेलुसखौ जोंनो जोंनि फोरोंगिरिया फोरोंलांदों। समाजारि भेलुस, ससियेल भेलुस, गावजों गाव मदद होलायनाय, उन्दैफोरखौ अननाय, गेदेरफोरखौ मान होनाय, बेफोरबायदि ससियेल भेलुसआ जोंनियाव जौगागोन जेब्ला जोङो सोलोंथाइ लागोन। बेनिखायनो जोङो बुंनांगोन, फोरोंगिरिनि बिहोमा होनाया बिराद गिदिर, बिराद गुवार आरो जोबोरैनो गोनांथि। जेब्ला गंसे जोंबाय थानाय ममबातिया खोमसि खथायाव थागोन, अब्ला खोमसि खथाखौ सोरां खालामनो हागोन। गंसे जोंबाय थानाय ममबातिया रोजा रोजा ममबातिखौ सोरां खालामनो हागोन, जोंहोनो हागोन। थिग बेबादिनो सासे फोरोंगिरिया रोजा रोजा सुबुंफोरखौ गुनि गियानि खालामगोन, बिसोरनि गोसोखौ गुवार खालामगोन, गोरों खालामगोन आरो समाजाव मोजां थासारि सोरजिनो हागोन। सोलोंथाइया जोंनि जिउखौ समायना खालामो, जोंनि मेन्टेल आउटलुक, जोंनि मेलेमारि नोजोर बेखौ गुवार खालामो। जोंनियाव सहायनाय गुन, जोंनियाव फोथायनाय, गावजों गाव मदद होलायनाय, जोङो गावखौनो बुजिनाय, गावनि महरखौ सिनायनाय, बेफोरबायदि गुनखौ जोंनियाव जौगाहोयो सोलोंथाइया। बेफोर सोलोंथाइफोरखौ सासे फोरोंगिरिया जोंनो होयो। जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव, जोंनि आगानफ्रोमबो जिउआव जोंहा सुथुर दङ। जोंनि आगदा आगसि, उन सिगां, सान हर जोंहा सुथुर दङ। बे सुथुरा बाहेरनिबो जानो हागौ, गावनि सिङावबो थानाय जानो हागौ। बेफोर सुथुरखौ जोङो अभारकाम खालामनांगोन।
जोङो फेजेननांगोन। जोंनि बाहेरायाव थानाय एबा जोंनि सिङाव थानाय सुथुरफोर बेसोरखौ फोजोबनो थाखाय फेजेननो थाखाय जों गावखौनो रैखाथि होनांगोन। जेब्ला जोङो फोरोंगिरिनि सोलोंथाइ लागोन अब्ला जोङो गावखौनो गाव रैखाथि होनो हागोन। सुथुरखौ जोङो फेजेननोब्ला जोङो गिबियाव गावखौ जोङो रैखाथि होनांगोन, गावखौ जोङो डिपेन्ड खालामनांगोन। सासे फरायसाखौ सासे आबुं मानसि खालामो सासे फोरोंगिरिया। समाजखौ मोजां खालामो, समाजखौ फोसाबो, समाजखौ दायो, समाजखौ जौगाहोयो सासे फोरोंगिरिया। सासे फोरोंगिरिया गथ'खौ फोरोंनायाव गावनि जिउखौ बाउसोमो। बेनिखायनो फोरोंगिरिनि सायाव फोथायनाय थानांगोन, फोरोंगिरिनि सायाव मान थानांगोन। फोरोंगिरि नङाब्ला जोङो आगानसेबो जोङो आवगायनो हानाय नङा। सोलोंथाइ गैयालासेनो जोङो आगान सुरोब्ला जोंनि आगाना ओंथि गैया जानो हागौ। सोलोंथाइ गैयालासेनो जोङो आगान सुरोब्ला जोंनि थांखियाव जोङो सौहैयाबो जानो हागौ। जोङो माउन्ट एभारेस्ट गाखोनो थाखाय, हाजो हाजोमा गाखोनो थाखाय, लैथो लैथोमा सानस्रिनो थाखाय, अख्रांमा बिरबायनो थाखाय, जारिमिन सोरजिनो थाखाय, देरहासारनि फिरफिला बिरहोनो थाखाय जोंनो नांगौ सोलोंथाइ। सोलोंथाइखौ जोंनो होगोन सासे फोरोंगिरिया। फोरोंगिरिखौ जोङो अरायसम फोथायनांगोन, मान होनांगोन। फोरोंगिरि सानावल' जोङो फोरोंगिरिखौ सिबियोब्ला जानाय नङा। नोंनि गोसोनिफ्राय नोङो सिबिनांगोन फोरोंगिरि। फोरोंगिरिया ओरैबायदि सासे सुबुं जाय खोमसि खथायावबो सोरां लाबोनानै होफैनो हायो। फोरोंगिरिया ओरैबायदि सासे सुबुं जाय सुबुङा समाजाव अनलायनाय, खौसेथि, गोजोन, जौगाथाय लाबोनो हायो। फोरोंगिरिया ओरैबायदि सासे गोरों सुबुं जाय सुबुङा जों रोजा रोजा सुबुंनि थाखाय थुलुंगानि फुंखा।